दिनै 14 फेब्रुवारि दिनैनि सानावनो भारत हादरा गोसोम लाहाखि बायदि जादोंमोन। दिनैनि सानावनो उदखारिफोरनि गोख्रों बमा बेरफ्रुहोनायजों हादरनि सा 40 CRPF जवानफ्रा मुंख्लं जानो गोनां जादोंमोन। गासै भारत हादरावनो दिनैनि सानखौ ब्लेक डे एबा गोसोम सान महरै फालिनाय जायो। बे साना भारत हादरनि मोनसे दुखुनांथाव सान। 6 बोसोर सिगां दिनैनि सानाव भारत हादरनि गासैबो थागिबिफोरनि अख्राङाव गोसोम जोमै साग्लोबदोंमोन। 2019 मायथाइनि 14 फेब्रुवारियाव जम्मु काश्मीरनि पुलवामायाव 40 CRPF जवानफ्रा बासजों फैबाय थानाय समावनो पाकिस्तान हादरनि जैश-ए-मोहम्मद उदखारि हान्जानि सुइसाइड बम्बार उदखारिया गारियाव 100 केजिसोनि गिख्रंथाव बम लानानै खारबाय थानाय CRPF जवानफोरनि बासाव मिथिस्लाब मोनै सौग्राव होनायाव गिख्रंथाव जाथाया जायो। जायनि जाहोनाव बासाव गाखोनाय सा 40 गिनो रोङै CRPF जवानफ्रा जिउ खोमाना लानाङो। बे CRPF जवान हान्जाखौ गाग्लोबनाय जाथाया सारा भारत हादरावनो मोनसे दुखुथिया जारिमिन सान जाना थाबाय। बे गाग्लोबजानाय सानखौनो सारा भारत हादरावनो गोसोम सान महरै फालिबोदों। बे CRPF फाइकि हान्जानि अबथिरा जिउ गोमानायाव बिटिआरनि तामुलपुर जिल्लानि सिङाव थानाय कलबारि गामिनि बर' आगोमा फिसा हेड कनस्टेबल मनेस्वर बसुमतारियाबो जिउ गोमानांदोंमोन। दिनै 14 फेब्रुवारि एबा दथि गोसोम सान। दिनै 14 फेब्रुवारि दिनैनि सानावनो भारत हादरा गोसोम लाहाखि बायदि जादोंमोन। दिनैनि सानावनो उदखारिफोरनि गोख्रों बमा बेरफ्रुहोनायजों हादरनि सा 40 CRPF जवानफ्रा मुंख्लं जानो गोनां जादोंमोन। गासै भारत हादरावनो दिनैनि सानखौ ब्लेक डे एबा गोसोम सान महरै फालिनाय जायो। बे साना भारत हादरनि मोनसे दुखुनांथाव सान। 6 बोसोर सिगां दिनैनि सानाव भारत हादरनि गासैबो थागिबिफोरनि अख्राङाव गोसोम जोमै साग्लोबदोंमोन। 2019 मायथाइनि 14 फेब्रुवारियाव जम्मु काश्मीरनि पुलवामायाव 40 CRPF जवानफ्रा बासजों फैबाय थानाय समावनो पाकिस्तान हादरनि जैश-ए-मोहम्मद उदखारि हान्जानि सुइसाइड बम्बार उदखारिया गारियाव 100 केजिसोनि गिख्रंथाव बम लानानै खारबाय थानाय CRPF जवानफोरनि बासाव मिथिस्लाब मोनै सौग्राव होनायाव गिख्रंथाव जाथाया जायो। जायनि जाहोनाव बासाव गाखोनाय सा 40 गिनो रोङै CRPF जवानफ्रा जिउ खोमाना लानाङो। बे CRPF जवान हान्जाखौ गाग्लोबनाय जाथाया सारा भारत हादरावनो मोनसे दुखुथिया जारिमिन सान जाना थाबाय। बे गाग्लोबजानाय सानखौनो सारा भारत हादरावनो गोसोम सान महरै फालिबोदों। बे CRPF फाइकि हान्जानि अबथिरा जिउ गोमानायाव बिटिआरनि तामुलपुर जिल्लानि सिङाव थानाय कलबारि गामिनि बर' आगोमा फिसा हेड कनस्टेबल मनेस्वर बसुमतारियाबो जिउ गोमानांदोंमोन। दिनै 14 फेब्रुवारि एबा दथि गोसोम सान।